फरायसा आफाद बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे आफादावनो थानानै खामानि मावलांदोंमोन। मा होनो बड'फाया अख्रां सानिफ्राय सोरगोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रलखौ बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनायखौ नुनानै बड'फाया हयथ' मेगनाव मोदै गदों खोमा सोरगोनिफ्राय नाहरगासिनो दङ। दा ओंखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि रल बिथांमोनहा माहारियारि रल जायाखै। दुखुनांथाव बर' रायजो राजाया आरो बर'नि जारिमिनाव जे मानगोनां दिपेन बर'आ प्रेस मिडियानि गेजेरजों जे दिलीप सैगियानो भट होनो थिननाया बे जारिमिनाव थागोन आरो बिथांमोनहा दिनै गावनि हारिजों दुर्गा दास बर'जों बिथांमोनहा गसंफायाखै। नाथाय जों अब्लाबो दरं उदालगुरिया जोंहानो मानगोनां दुर्गा दास बर'आनो देरहागोन। मानोना गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहाबो जातिनि सेन्टिमेन्ट दङ। बिथांमोननाव जातिनि सेन्टिमेन्ट दङ। ओंखायनो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना दुर्गा दासनो भट होगोन। नोंथांमोना सिरिथा नोंथांमोना जोंखौ बिसास खालाम होननानै गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहा जोंनो फननि गेजेरजों बिथांमोना जों मेसेज हरदों। जों आसा खालामो जे जोंहा दरं उदालगुरियाव मानगोनां दुर्गा दास बर' बिथाङा देरहागोन आरो गोबां एबसुनि आरो गोबां जाति सेन्टिमेन्ट थानाय बै दरं उदालगुरि समस्तिनि बर' रायजो राजायाबो भट होगोन। आरो ओरैहाय जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारिया देरहागोन। मानोना बिथाङा इंराजि आरो बिथाङा मा होनो हिन्दीयावबो बिराद एक्सपार्ट। इउपिपिएलनि बिजाथि आदा जयन्त बसुमतारिया जुदि बोरैबा देरहालाङोब्ला 5 बोसोर नांगोन। खाम्फा बरगयारिया जेरैबादि इंराजि बुङो जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन। जोंनि मा होनो बिपिएफनि केन्डिडेट क'क्राझारनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि हिन्दी आरो इंराजि बुङो बेबादि सोलोंनो थाखाय मानगोनां जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन। ओंखायनो बिथाङा दिल्लीयाव बोरैबा देरहायोब्लाबो बिथांनो बे 5 बोसोरा भाषा इंराजि आरो हिन्दी सोलोंनायाव थांगोन। जेरै 10 बोसोर इलिगेलि एमपि जानाय हिरा सरनेया हिन्दी रोङैनि थाखाय इंराजि रोङैनि थाखाय पार्लिमेन्टआव गाव खोथा बुङामालासिनो थाखुमानो गोनां जादों। बेबादि जागोन। ओंखायनो दिनै क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय आरो बेनोसिन मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जेरावखि थाङा मानो रायजो राजाया लोब लोब रायजो राजाया जोंखौ मा होनो अनदों। आरो दिनैबो जोङो मानगोनां बिक्रम दैमारि आरो जों ज' मिटिं खालामगासिनो दङ। दिनै इउपिपिएलनि लिडारफोरनाव जेरै मानसि जायो बिथांमोननि इउपिपिएल सरकारनि बिटिसिआव डेभेलपमेन्ट बिनि थाखाय जोंनो भट होनो नांगौ। इउपिपिएलआ खालि जाख्ल'नाय आरो थगायनाय आरो बिथांमोना एक्टिंल' रोंगौ। बिथांमोना गाबफ्लानो रोंगौ। मानगोनां प्रमद बर'आ इलेक्सन खाथियाव गाबफ्लागोन भट बिफ्लागोन। बिथाङा सासे चार्ली चाप्लिन बादि एक्टर बिथाङा रोंगौ। ओंखायनो बिनि एक्टिंआव जोंनि बर' रायजो राजाया गोजावला। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोंहा उदालगुरि जिल्ला तामुलपुर जिल्ला बाक्सा जिल्ला कामरुप जिल्ला आरो बेयाव लोगोसे जोंहा सनितपुर जिल्लाबो दङ। जोङो ज'है आथिखालाव भारतनि जि गणतान्त्रिक जि मोनसे बिसायख'थि आरो बुहुमनि जि देरसिन गणतान्त्रिक देश भारतआव पार्लिमेन्ट बा लकसभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे बिथिंखौ लानानै बा नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायनो गोनां बा मिथिहोनो गोनां आरो जोंनि जि थांखि आरो एजेन्डा दङ बेखौ फोरमायनो थाखाय दिनै बेयाव जोङो खौरांगिरिनि मेल जोङो हांख्रायदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2024नि जि लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि सार्थनि थाखाय माहारिनि गोजोन आरो खौसेथि गायसननायनि थाखाय आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इसु आरो एजेन्डानि सार्थआव बिटिआर सुक्तिनि गासै जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बख'नांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ। लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज
जों खालामनायनि बाथ्रा सानाखै नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै एनडिए जे नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इसुनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे एनडिएनो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ गिदिर जोंनि जे थांखि दङ बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ आरो थांनाय 19 एप्रिल 2024 आव जालांनाय मोनबा जि लकसभा शनितपुर लखिमपुर डिब्रुगढ़ जरहाट आरो काजिरङा बेयाव जोङो इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव जोङो रायजो राजाफोरखौ आपिल खालामदोंमोन गासै बर' आइ आफा रायजो राजाया 100% एबसुआ खावलायनाय बायदियै एनडिपि एबसु आरो इउबिपिअनि जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड 2020 27 जानुवारिनि जि बिटिआर एग्रिमेन्ट बे आधाराव आन्दोलनकारि दल संगठननि आपिल आरो सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि लोगोफोर भिडिअखौ मोननैखौबो नुखाबाय नोंसोरो बिसोर सानैनि कास्टम बसुमतारी आरो जोंनि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि भिडिअफोरखौ दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा सानखो दिनै जोंनि बर'नि मेइन जाय बर' हारिनि सिनस्रि होननानै लायो जाय जोंनि आबसुखौ दा बिसोरनो माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा प्रेस मिटनि गेजेरजों माने डाइरेक्ट रिक्वेस्ट खालामबाय दिनै बर'आ बिटिआर एकर्डनि नामाव जोंनि सोमावसारगिरि रन्जन दैमारि आरो माखासे एनडिए बेखौ माने बख'नो हायाखै जे जायगायाव बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बख'नांगौमोन नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै दा एमपि इलेक्शनाव बे इलेक्शनखौ लानानैनो जोंनि हारिनि मेइन जाय सिनस्रि होनजायो बे आफादखौनो गावसिनिथिं बोनानै लांनानै दिनै भटनि आपिल खालामहोदों अब्ला फैबाय थानाय समाव जुदि जाय जोंनि मेइन जाय हारिनि जोंनि बे मोनसे सिनस्रि बे सिनस्रिखौ जुदि गावनि साइडजों लानानै थांखायोब्ला बे सरकारनि एगेन्स्टै इयुनाव मा बुंहैगोन जेनेबा बेखायनो सिगांनि गोबां भिडिअफ्रावबो गोबां मानसिफ्रा आंबो बानायदों इभेन जोंनि आबसुनि जाय प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ माने मोनसे हारिनि खामानिनि अनगायै माने इउपिपिएलनि मोनसे स्पोक पार्सन बायदि हिसाबै सावरायबोगासिनो दं होननानै दिनै जाय सोमावसारगिरिफोरनि थाखाय सरकारा जोंनि दानि इउपिपिएल सरकारानो होन बा आसाम सरकारनि माखासे मन्थ्रिफ्रानो होन बिजेपि पार्टिया जाय सेन्ट्रेल आसामाव सोलिनानै दंगासिनो दङ बिसिनि मोननैनि सायावबो बिसोर कुइसन बा डिमान्डखौ गोख्रोङै दिनै प्रटेस्ट खालामलायनानैसो दाबि खालामनांगौमोन दिनै मा जाखो पलिटिकेल माबाजोंसो पलिसिजोंसो लांनानै जोंनि बे सोमावसारगिरिफोरखौ मोनसे महरा बायदि खालामनानै फुथ्ला बायदि खालामनानै दिनै जोंखौ फिदिंगासिनो दङ दिनै जोंनि बर'आनो जुदि बर'नि मोजां खामानि मावा बे गुबुन हारिनि जाय केन्डिडेट एमपिआव देरहानानै थांब्लाबो मा मोजां मावगोन बयबो मिन्थिखागौ रावबो राव जों बर'जों बर'नो मोनसे न'खरा गुबुन न'खरखौ मोजाङै नायलायनो हाया बेनि गेजेराव जुदि सोरबा जाय जाथिया जोंनि जाथिखौ गोदोनिफ्रायनो नाख्रेबनानै बा फोजोबस्रांनो खायदा लाबोबाय थादों जेरै बर' लेंगुवेजखौनो लानानै जोंनि कालचार गासिखौबो गोमालांहोनो नागिरदों बे कालचारनि मानसिया जोंनि बर' कालचारनि थाखाय बा जोंनि जाथिनि बेनिफिटनि थाखाय मा मोजां मावगोन बियो दिनै जों सानो सासेबो माने जोंनि बर'नि गेजेरावनो मोनथाम मोनब्रै जुदि टिमा गावखाबायब्ला अबे जोंनि बर' केन्डिडेटआ बोरै थोंजोङै देरहानो हागोन आरो देरहायोब्लाबो सोरबा गुबुन हारिनि पार्टिनि माबाजोंसो एलायन्सआव थानांगोन अब्ला जोंनि जाथिनि थाखाय सिदायै खामानिफोरखौ मावनो हानाय जेबो गोहोआनो थाहैया दा जोंनि हानि पाट्टा राननाय मानाय जेसेबांखि जोंनि सेक्रेट जाय एसटिनि मोनथायफोर दङ बेफोरखौ जेराव सुबिदाफोर होनांगौ बायदि जानानै दं दा एलायन्स गभर्नमेन्टनि थाखायनो गोबां मावनो हायै जाथाया जानानै दंगासिनो दङ दा बेफोरखौ बुजिनानै जोंनि माखासे लिडारफोराबो जुदि दिनैसिमबो
थोंजोङै गुबुन हारिनि सायाव बेबायदि खामानिखौ मावनानै होथारगोन होननानै बोरै बिलिभ खालामनो हागौ दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनानैथ' जोंनि सटा मटा बुंनाय बाथ्राफोराथ' जेबो जाहैया दा जोंनि पाब्लिकफ्रानो इउनिटि जानानै बुजिनानै दिनैथ' जों जाम्बा नंला बयबो लेखा गोरों जोंनि लिटारेसि रेटआबो 60-70% 70 से 80% लगभग बर' हारिनि माबायाव दा जेरै जों बुजिनानै बेफोरबायदि सोर लिडारा जोंनि जाथिनि थाखाय खामानि मावदों एरियानि थाखाय खामानि मावदों इन फिउचाराव जोंनि जाथिखौ जौगानायाव खामानि मावलांदों बेफोर लिडारफोरखौसो मानि सायख'नो गोनां जागोन आरोना नङाब्ला हले जोङो इयुन समाव ना जोंनि जाथिया ओरैबायदि गोथौ हाखराव गोग्लैगोन बे हाखरनिफ्राय गाखोबोफिननोनो जोंनाव गोबां सिरिखौ बानायनो गोनां जागोन आरोना दिनै जों सोरखौ बिसास खालामनो मोनसे समाव जोंनि आबसुआ जुदि बबेबा मोनसे स्ट्राइक बा बहायबा लामा जथेनाय माबानायावबा लोब लोब बेयाव जों रावबो पार्टी बा सोरबा बबेबा धोरोम माबा माबिखौ लानानै जों सावरायामोन दिनै दा आबसुनि सोरबा माहायबाफोर माबा मोनसे फांसननि थाखाय लेंहरोबा रावबो गोसानो जाला माने बेयावबो मोनसे पलिटिकेल एंगेला हाबबाय नालाय दा बेयावबो मानसिफ्रा बेखौबो माने मोनसे जाथिनि संगठन हिसाबै मानिनो माने गनायनानै लानो एसे गोब्राब जादों आरोना दा आम पाब्लिकफ्रा मा खालामो दा फैबाय थानाय इलेक्सननि रिजाल्टखौ मोनबासो मोनथिसिगोन नाथाय बे इलेक्सननि सिटनि थाखायनो जोंनि माखासे सोमावसारगिरि क्रान्तिकारि जाय एक्स एनडिबिफोर दं रन्जन दैमारि सारमोन दं जेलाव बेफोरखौ सोर बख'बावगोन बेल' मोनसे सिन्था आरोना खुलुमबाय।